फिसा एक्सिडेन्ट जानानै गोसोआव थाबाय थानाय मालाबा नों गोसोखांनानै हारसिं मिनिफ्लांबाय थानाय बेबायदि मोनसे फिसा इन्सिडेन्ट जानाय दं नामा सारनाव जाय इन्सिडेन्टआ मालाबा नों गाव हारसिंनो गोसोखांनानै मिनिफ्लाङो आरो गोसोआव कालसार लाइनाव मा दङ होननानै सोरबाया बुङो एक्चुअलि कालसार लाइनाव माबा मोननो होननानैसो गाज्रिसिन गोसोखांना मोनहरोबा अननायावनो दं मोनसे ओरैबायदि आंखौ फिसिदों फार्स्ट अफ अल आं सबसे बेस्ट एक्टराव बलिउडआव मोनो होनोब्ला आं फिल्म बानायदोंब्ला आखौ फाननानैसो गिबि फिल्म बानायदोंमोन बे समाव सारखौ पिटिआर इनफो स्टुडिय'आव बरायना लाबाय सार खुलुमबाय बे समाव आंनि खाथियाव दङ बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा बिलियन रल लाग्रा जायखौ जोङो बर' सावथुनाव थाख्लाय होनबा फेमास जायो जाय सारखौहाय खुनु रावबो बर' जोंनि बर' हारिनि गेजेराव रावबो सिनायि गैला दा बेनिखायनो आङो सारनिफ्राय गोबां बाथ्रा सोंगोन आरो नोंथांमोना मिथिगोन दिनै नोंसोरो सोंबाय थादोंमोन थाख्लाय सारनाव थां होननानै बियो बबेयावहाय इभेन दिनैसिमबो मिथिया जेनेबा सारा मा मावो मोगथां जिउआवहाय बेखौ मिथिया दा बेनिखायनो दिनै नोंथांमोना नैबे बिटिआर इनफो स्टुडिअ चेनेलनि गेजेरजों मिथिनो मोनसिगोन स' बे समाव सारनिफ्राय आं मिथिनो लुबैयो सारनि मोजां मुङा मा ओमफ्राय दा सारा मा डिस्ट्रिक्टनि प्रेजेन्टलि मा मावो सारा मोगथां जिउआव गिबियावनो साफ्रोमबो जोंनि बर' हारिखौ सिबिग्रा मान होग्रा गासैनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय जिखुनु आंनि जोनोम गामिया नाराबारि क'क्राझार बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट स्टेसन बारबानो बयबो मिथियो नाराबारि गार्लस कलेज खाथियावनो आंनि न'आ जोनोम जायगा खिन्थु आङो दा थायो सान्दामारि गामियाव बावाखै 10 इयार्ससो जाबाय आरो सान्दामारियाव थानाया दा आङो नोंथाङा सोंदों मा मावो होननानै बांसिनानो एक्सुवेलि मिथिया आङो एक्सुवेलि आसाम पुलिस सार्भिस मावो पुलिसावनो आं सार्भिसआ माने क'क्राझाराव आङो दा दंथ'यो क'क्राझारावनो दं आচ্ছা सारा बबे समनिफ्राय ओमफ्राय मा मुभिनिफ्राय जेनेबा सावथुन मुलुगाव फैदोंना सारा एक्सुवेलि आङो सावथुन मुलुगाव फैनाया जाहैबाय बबे फिल्माव आङो साइडआव एक्सुवेलि आंनि बिदा ब्रादारासो सावथुन मुलुगाव दंमोन आं एक्सुवेलि सावथुन मुलुगाव हाबदों होनोब्ला बबे फिल्म बेयाव आंनि ब्रादारा बिलियन रलमोन बे समाव ब्रादारा जोबोद फेमासमोन अब्ला आङो सासे साधारन मार्शेल आर्टनि कुम्फु टिचारसोमोन आरो बेयाव खाबु मोननायलाय बबे फिल्माव आं गानो मोनदों आरो बाहाय बे सना 1996 ना 97 मोन आंबो एसेबां गोसोआव गैला होमबा साइडआव थाफाग्रा हिसाबै सारा फार्स्टआव फैजेनो मोना सार बेवहाय बिनि उनाव आं गिबि एकदम मेन पार्ट रल लानायनि कारनानो जाहैबाय आंखौ सासे मानसिया 2010 आव खावलायदोंमोन सासे एक्सन डाइरेक्टर हिसाबैसो आंखौ खावलायहैजेनदोंमोन बावहाय आर्टिस्ट हिसाबै नङा बुंदा आं एक्चुअली मार्शेल आर्टनि मास्टारमोन नालाय बे समाव बेवहाय बुंबाय जे सारा एक्सन डाइरेक्टर खालामनांगौ डाइरेक्सन होनांगोन अब्ला आं बेयाव बुंबाय माबायदि खालामनांगौ जोंथ' फोरोङोल' जोयोल' सौवोल' जेनेबा मार्शेल टुर्नामेन्ट सोरखौ मा मेडेलिस्ट लाबोनांगौ जोंना फकासा फल'आ बेयावल' थायोमोन जोंनि स्टुडेन्ट सायाव फिल्माव माबायदि खालामनांगौ बिदि गैयामोन एक्सुवेलि बेयाव 2010 आव आं एक्सन डाइरेक्सनखौ आं होग्रोदों जे बेयावनो आरो लास्टाव बुंबाय सिनेमानि नामा कुम्फु किंमोन नालाय दा कुम्फु किंब्लाथ' मार्शेल आर्ट गोरोङा जाखानांगोन नालाय एसेब्लाबो जाथारो बेनि उनाव फोरोङै सानबा जेला जाबाय शुटिंआ जेला सर्ट जागोन बेवहाय आरो डाइरेक्टरा बुंलायबाय जे सारानो मोनसे रल लादो जे कुम्फु किंनि दा बे कुम्फु किंनि रल लादो होननाय लोगो लोगो ड्रेस नांगौ ड्रेस सुब्रबबाय गसाइगावआव आंना क्लास दंखायोमोन बे समाव सुब्रबनानै आं बेयाव एक्टिं हिसाबैबाबो बे 2000 हिसाबै मेन रल लाबोदों आरो आं माबा सारखौ ओरैबायदि होनदों आरो ना बे सारनि जेनेबा सावथुन मुलुगाव एक्टिं खालामोना माखासे मानसिफ्रा होनदों आरो है बियो एक्टिंनि माबा लाखानाय वार्कशप लाखानाय ओमफ्राय बियो मा होनना बुङो बिदिखौ क्लास ना सोलोंनाय बिदि लाखानाय होनना बुंदों बेनि सायाव नंमारगौ नामा सारा नङा एक्सुवेलि आङो जेबो कर्स लायाखै आं एक्सुवेलि फल' खालामो फार्स्ट अफ अल आं सबसे बेस्ट एक्टराव बलिउडआव मोनो होनोब्ला
आं अक्षय कुमारखौ मोनो आरो आं गोदो उन्दैनिफ्रायनो जेसेबांखि सौगोननिफ्रायनो बिनि फार्स्ट फिल्मनिफ्रायनो आं बिनि थाखाय फिदा आरो बिनि माखासे बे मार्शेल आर्टनि माबामोन नालाय बे स्टाइलै आं फल' खालामबोदों ओमफ्राय बिभिन्न एक्टरफोरनि माबाखौ एक्सुवेलि आं सिनेमा नायोब्ला बयबो खुगायाव खाफालाव बुना होयोमोन आं माने बिराद फल' खालामो फिसा फिसा बुस्थुखौ फल' खालामबोदोंमोन ओमफ्राय जेला डाइरेक्सन होदावनानै मोनसे आंबो एक्सपिरियेन्स लानोसै होननानै बेवहाय जोबोद दुखुनांथाव एक्सुवेलि माने आं फिल्म बानायदोंब्लाबो गावनि हाखौ फाननानैसो गिबि फिल्म बानायदोंमोन आरो बेनो जाहैबाय फिल्मनि नामा एक्सुवेलि जोंखांसोमोन बेखौ थाख्लायाव जेला इडिट खालामजोबनानै मोनबाय थाख्लाय जाहैबाय आरो बे आंनि फार्स्ट माने प्रडिउसार जानाय लोगोसे डाइरेक्टर एक्सन डाइरेक्टर प्रडिउसार अल इन अल आंनो बानायदोंमोन आरो मानसिफोरखौ लानानै आंनि सासे मोजां स्टुडेन्ट सबसे बेस्ट दंमोन बेनो जोंसार बसुमतारी गसाइगावनि बेखौ हिर' हिसाबै बै समाव बिराद मोजांमोन बिनि आर्ट खेला गेलेनाय बे हिसाबै एक्टर हिसाबै आं बेखौ फार्स्ट लाबोजेनदोंमोन होमबा सार बे समाव सारा बेसेबां मायथाइयाव दिहुनामोन ना इउटुब बा बे समाव जाखाबायमोन नामा कुम्फु किंनि जोबनाय लोगो लोगोनो आंबो मा गोसो जागारखो इउटुब एक्सुवेलि इउटुब बिदि खुलिनाय बिदि गैयामोनलै बे समाव गैयामोन बेनि उनावसो आं गोसो जाबाय जे कुम्फु किं खालामनानै आंबो मोनसे बानायनो नामा साननानै आं बानायनायदों आरो बिनि उनाव नायबाय जे बुस्थुखौ दा आगोलनि फिल्मफोरखौ नायबा एसे लाजिनाय फैयो दा माने बुस्थुआ एसे मडिफाइड जाबाय थाबाय नालाय सोलायबोबाय थाबाय माने दाथ' रिसेन्टलि क्वालिटि क्वान्टिटि कम्पिटिसन जाबाय नंगौ सार नंगौ एकदमबारे दा बिदिनो आङो बे बानायबाय बिनि उनाव थाख्लाय बानायनायनि उनाव आङो बनजार बानायबाय बेयावबो रल लाबाय आं बेयावबो प्रडिउस खालामदों एक्सन डाइरेक्टर आंनो निजे खालामदों बनजारावबो बिनि उनाव आं जोहोलाव बानायबाय बेखौ लिंसार जाय फुजा एक्ट्रेस जाय टप हिर' हिर'इन जोहोलाव ओमफ्राय बेस्ट कमेडियान दा सासे दावगोफुनाय साबसिन जाबोगासिनो दं जस होननाय बिसोर साथामा बे जोहोलाव फिल्मावमोन आरो 2014आव बिसोरो फार्स्ट बिनि उनाव आंगो बानायबाय बिनि उनाव आंगोआ सासे मानसिनिमोन आं डाइरेक्सन होदोंमोन ससे सम ओमफ्राय बिनि उनाव बिबान बानायलायबाय बिबाना माबा जाबाय सोरां दा जाय बिरग्रा गथ' बेखौबो आङो फार्स्ट टाइम माने उन्दैयाव बारबाय थायो नालाय बेखौबो आं एसे माबानानै बे गथ'खौबो बिबान बानायलायबाय बेबायदिनो नोंनि अनगा बोरै थांनानै थानो बेखौ एक्सुवेलि प्रडिउसार हिसाबै दुनु दङ आं स्क्रिप्ट लिरनाय आं डाइरेक्सन होदों बेखौ ओमफ्राय आं एक्सुवेलि आं गासै फिल्मा 6था आंनिफ्राय फैसा गारनानै ओमफ्राय गानाया आलदा आंनि अन फैसाजों बानायनो 6था मुभि बानायबाय आरो आच्छा सार आं मोनथिनो लुबैयो सारनिफ्राय साराथ' जेनेबा बिराद सिनेमायावहाय जेनेबा एक्टिं खालामबोबाय प्लास सारा गावनो माने मा होनना बुङो आरो प्रडिउस खालामबावबायसो दा बे सारा बै एक्टिं खालामनाय समाव सारा जे एक्टिं खालामबोनानै नोंनि जिउआव गोजोनसिननाय मोननाय बै माने सिनेमानि मुंखौ बुंनो हागोन नामा सारा जाय सिनेमायाव सारा एक्टिं खालामनानै ओरैबायदि माने गोजोननाय मोनसिनो आरो नों साबसिन मोननाय बिदि दंबाय नामा गोजोननाया एक्सुवेलि प्रत्येकथा फिल्मावनो आं जेला बानायो बिराद इन्टारेस्ट खुसि लानानै बानायो आं अब्लाबो नोंथाङा सोंनाय मथे बबे साबसिन मोनदों होनोब्ला आं बेस्ट अफ दा बेस्ट माने कुवालिटिबो नांगौ जाहैबाय नालाय सबसे साबसिन हामसिन आङो माबायाव अननायखौनो मोनदों आरो आंनि बानायनाया सबसे स्ट'रि हिसाबै माने माबायाव आंनि बेरखांसिननायानो अननाय जाय आबरियानि आरबि फिल्म प्रडाक्सनाव गाना मोननाय दा बयबो मिथियो सबसे बेस्ट मोनसे मोजां मोनसे फिल्म जायो होननानै दा बेयाव आं एवार्डबो मोनखांबाय अननायावनो बेस्ट अफ दा बिलियन एवार्ड मोनखांबाय आरो
ओमफ्राय सार आं नैबे बाथ्राखौ मिथिबावनो लुबैयो सारनिफ्राय जेनेबा सारा सावथुन मुलुगाव फैनानै मालाबा जेनेबा बे सिटिं लानाय समाव एसे माबा मा होनना बुङो मेम'रि थायोना जाया खालामनानै अबेबा माबा मोनसे फिसा एक्सिडेन्ट जानानै गोसोआव थाबाय थानाय मालाबा नों गोसोखांनानै हारसिं मिनिफ्लांबाय थानाय बेबायदि मोनसे फिसा इन्सिडेन्ट जानाय दं नामा सारनाव जाय इन्सिडेन्टआ मालाबा नों गाव हारसिंनो गोसोखांनानै मिनिफ्लाङो आरो गोसोआव सफैबाय थायो बिदि दंबाय नामा सिटिंनि समाव जानाय बिदिया मेरला दं अबसे गोसोआव गाज्रिसिन गोसोखांनानै मोनहरोबा अननायावनो दं मोनसे ओरैबायदि आंखौ फिदिंदों गोजौआव बिरहोबाय थानानै माने रावबो मिथियाखै दाना एक्सन डाइरेक्टरा आरो बुंबाय सार एक्स होदोंमोन होननानै बेखौ गोसोआव दं दाबो माने गोसोखांहरबा आं खर'आ गिदिंनाय मोनो ओमफ्राय माने बे शटखौ मानि थाखाय गोसोआव दं ओरैबायदि फिदिंदों जोबै आं खर'आ गिदिंनानै आथिङानो होनो हालामोन अब्लाबो आं कमप्लिट फोजोबनानै एक्सन डाइरेक्टरा बुंनाय बेखौ खनसे लाबावजागोन नामा होनबावदोंमोन मोनसे सौनायनि मोनसे माबानायखौ आं आखाइ दिखोनानै ओरैबायदि बे समाव आंखौ सासे मानसिया जायखौ आं आखाइ दिखोहरदों बे गारिजों ट्रोप हाबबाय न'आव ओरैबायदि गिदिंनायजों ओंखाम जायैजों जाहैनांगौ जाहैदों फुरा हस्पिटालाइज जाहैखादों रावनोबो खोन्थायाखै आं मुलि जानानैसो खर' गिदिंगादों आरो निस्सय जोबोद सारा गोसोआव लाथावथाव माखासे बाथ्राखौनो सारा होनबाय निस्सय जायो होननो गोबां माखासे एक्टिं खालामग्राफ्रा बुंदों दा सारा नैबेखौ रायजो राजाखौ मा बुंगोन जेनेबा जोंनि बर' सावथुन मुलुगाव दासिमबो जौगायाखै गुबुन हारि माहारिफोरबायदि जायाखै दा बै जुदि जोंनि बर' सावथुनखौ जुदि गुबुन जेनेबा हारिफोरबायदि बा जौगाहोनांगौबा बेनि सायाव जोंनि रायजो राजाफ्रा माबायदि रल लानांगोन बिफाव लानांगोन बेनि सायाव सारा मा रायजो राजाखौ मा खावलायहरगोन एक्सुवेलि जौगानाया ओरैनोथ' जौगाया आरो बेखौबो मोनसे सानहरनो रोंनांगोन आंनि बिबुंथिखौसो आं होगोन दे आंनि बिबुंथिजों जे जाजोबनांगौ बे नङा माखासे मानसिफ्रा गाज्रि मोननो हागौ एक्सुवेलि आंनि अपिनियनखौसो आं होगासिनो दं नोंथांमोननो जे फिल्म इन्डास्ट्रिया दावखोआखै होनोबा जों एक्सुवेलि बर' इन्डास्ट्रिया बावाखैना गोबाव जाबोदोंबाबो डेभेलपनि जे सिरि बे दासो क्वालिटि गोनांफोर आर्टिस्टफोर लासै फैबोगासिनो दं दा दावगाफुनाय गथ'फोर फैगासिनो बिराद मोजां मोनो जोंबो गोसोआ खिन्थु सम नांगोन समा बेनो नांगोन मानोना नों रुजुनानै नायहरोबा बलिउडखौनो होन बै समनि फिल्मखौ नायोब्ला अब्ला नों बुंहरगोन जे माथो बिसिनाबो गैथ्रामोन ना अब्ला बिसोरबो बिसिबां सम नांदोंमोन जे जायगायाव गुफुरनिफ्राय फैदों ओमफ्राय एक्सुवेलि जोंनि माखासे मानसिफ्रा साननायफ्रा स्ट्रेट जोंनि कमेन्टसफ्रावबो बुङो दा मा गामि लायोब्रा साउथ इण्डियान बायदि ला होनो साउथ इण्डियान बायदि लानोथ' हायो जेनेबा दाथ' बिराद मोजां प्रडिउसार हिसाबै आं बेखौनो रायखांगोन आबुरिया बिराद मोजां प्रडिउस खालामो बिथाङाथ' मोनफिननाय गैया अब्लाबोथ' नोंथांमोनखौ गोजोन होनो जा हायो बे सेक्रिफाइस खालामगासिनो दं एबा आरो दाथ' फैगासिनो दं खिथेर आंनि सबसे बेस्ट फिल्मा आंनि थाखाय खिथेरानो जागोन खारन मा बेखौ आं बेखौनो बुंदों आं दाख्लै भइस डाबिं होखांबाय जोब्बाय बेनि माने बिनि जे पिक्सार क्वालिटि बेनि जे शर्ट डिभिजन बेनि जे एक्सन गासैबो आर्टिस्टफ्रा जेबायदि पारफेक्ट आर्टिस्टखौ लानानै जेबायदि कनसेप्टखौ लानानै जेबायदि स्टाइलिश मोनसे माने एट्राक्सन मोनसे आर्ट थायो बेयाव नुदों आं भइस डाबिं होना ओरैबायदि गोजोननायबो मोनदों दा बे खिथेरा दा बावैनो नैबे बोसोराव बयबो नुसिगोन खिन्थु आं बेस्ट अफ दा बेस्ट बयबो रायजोफ्रा मोजां मोनगोनखौ आं आसा दं मानोना आं गादों हिसाबै बे हिसाबै बुङाखै आङो अनेक फिल्म गादों दाबो अब्लाबो आं बेखौ बेसेनो ओंखायनो आं बेखौनो फोरमायनो सानदों क्वालिटिया जेरखम दावखोगासिनो दं इन्डास्ट्रियेला दा रिसेन्टलि मोनसे खोनादों सरकारनिफ्राय मोनसे ड्रामा स्कुलनि थाखाय दिनै नायनो थांबाय मोनसे जायगायाव आदाबारियाव दा बिथां सोरखौबा दायथ' होदोंनो बिसोर फैबाय दा बे हिसाबैनो नै स्टेप बाय स्टेप जुदि दावखोबा जोंना दा इन्डास्ट्रियेलनि मोनसे फिल्म शुटिं मोजां खालामनो थाखाय मोनसे माबायानो गैया जोंना खिन्थु दंजोबो दस्राया खिन्थु आं बेखौ बुंगोन बारा सम नांनाय नंला
क्वालिटि क्वान्टिटिया सोर खालामो प्रडिउस जाय प्रडिउस खालामो प्रडिउसारफ्रा मानो थाखाय गारनो गियो जोंनि बर' हाजोबो खिन्थु हायनि जेबो गिदिर बाथ्रायानो गैला खिन्थु मोनसेल' आं रायजो राजाफोरनाव आं बेखौनो फोरमायनो सानदों फैसा गारनानै जुदि फैसायानो फैफिनाब्ला सोर गावनि न'नि खुन्थियाखौ फाननानै सानफा थफा फाननानै गावनि सम्पति दंस' खालामनो जा एसे दं गावनि सेक्रिफाइस खालामनानै मोनफिन दा मोनफिन बानायदों आरो फैदों खिन्थु फैफिननाया गैया थांनाया बांसिन दं खिन्थु आं नुहुरगासिनो आंनि जे मोन्दांथि जोंबोथ' बेखौनो लुगैदों जेसेबां डेभेलप जागोन आर्टिस्टफ्रा बयबो थांनानै थानायनि मोनसे राहा लामाखौ मोनसिगोन खिन्थु बेयाव इसिग्राब माने घाबरायनांगौ गैया एसे गोथौ गाज्रि गोसोजोंबो साननो दरखार गैया जे बे कालचार लाइनाव मा दङ होननानै सोरबाया बुङो एक्चुअलि कालचार लाइनाव माबा मोननो होननानै फैनो नाङा कालचार लाइनाव नोंनि रोंगौथि नोंनि क्वालिटि नोंनि गासैबो एक्टिभिटिस नों मा रोंगौ एबा समाजनो नों मा दिन्थिनो नागिरदों नोंनि आखल आखु जेखौ आर्ट लानानै फिल्मा जाबाय मोनसे मेसेज बेयाव मोजांबो थायो गाज्रिबो थायो ओंखायनो आं सानो सोरबाया जुदि बेयाव मोनथारनांगौ होनोब्ला बे नङा एक्चुअलि मोननाया मा मोनो जों रायजोनि अननाय मोनो आंथ' दा रायजोनि अननाय मोनो बेनो मोननाय जोंना जों जे रायजोजों मोनसे अनसायजाबाय जे नोंथाङा सोरनिबा सिङावबो जेनेबा थाख्लाय होनोब्ला जेनेबा मोनथिजाबाय सोर मोनथिदों बे रायजोफोरनि अननायजों ओंखायनो जोंनि इन्डास्ट्रिया दा बावैनो आगोलाव मामोन दाथ' जेनेबा आर्टिस्टफ्रा फिसफोरबो मोननो हमबाय गोदोथ' फिस मोनालासिनो गावनि फैसा गारनानैसो जों गाबाय बायोमोन दा बिदिनो ओंखायनो समा नांगोन नेनानै थानाया गाहाम स' रायजो राजा नोंथांमोनहा दिनै थाख्लाइ साननिफ्राय गोबां बाथ्रा मिथिबाय बिनि फुल एड्रेसबो मिथिबाय लोगोसे बियो सावथुन मुलुगाव माबोरै फैजेना सावथुन मुलुगाव गाव एक्टिं खालामनायजों लोगोसे बिथाङा सारा गावनो प्रडिउसारबो खालामदों बेखौ मिथिनो मोनबाय लोगोसेयैनो सारा आथिखालाव मा मावगासिनो दं बिनि गासैबो डिटेलखौ दिनै सारा थन' बुंबाय लोगोसेयैनो जोंनि बर' सावथुननि इयुना मा जालांगोन आरो उननिया मामोन बिनि डिटेलखौ सारा थख' बुंलाजोब्बाय मिजिंथिदों रायजो राजाफ्रा रावबो जेबो मिथिनो आद्रा गैला होननानै आं मिजिंथिबाय दा बे समाव आङो बेयावनो फोजोबनो नागिरबाय सारा जोंनि खावलायमारनो गावनि माखासे बेसेन गोसा समखौ माने दोनथ'नानैब्लाबो जोंनो बे समाव बिराद गिदिर सम होबाय दा बे समाव आं सारखौ माने गावनि गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिबाय थेंक इउ